नै गाइसमोन खुसिंग्राया नै गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आङो दिनैसो ब्लग लाबोबाय आरोना गोबावथार जाबायमोन लाबोयैया समखौनो मोनाखैमोन आङो ब्लग बानायनो सम मोनबासो गेजेर गेजेरसो लाबोनाय जायो आरोना आंना। ओमफ्राय दिनैबो सम गैयामोन होनबाबो जेनथेन सम दिहुनथारबाय आरोना ब्लग लाबोनो थाखाय गोबाव मानि जाबायमोन। ओमफ्राय दायो आङो बालाबारियावहाय खुसिंग्रा जावनो फैदों। नै इथिंहाय दङ नै जोंहा आजा दङ ओमफ्राय रानि फिसा दं बाजैनि गोजा आरोना। ओमफ्राय जों दायो खुसिंग्रा जावनो थांगोन दंबावो माखासे। ओमफ्राय इसोरो खदालखौ लानानै थांग्रोबाय ओमफ्राय जोङो लास्ट आरोना जों लासै लासै दायो थांगासिनो। बिदिबा आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो। ओमफ्राय जाय नायनो गोसो गैया नायाबाबो जागोन आरोना लोगोफोर। सानथ्रि फिसा आरोना नैया जों साथामा दैमानि खुसिंग्रा गुफुरखौ सोरबा मिथियो सोरबा मिथिया। बांसिनानो मिथिया आरोना लोगोफोरा। ओमफ्राय जाय मिथियो बेथ' मिथिखासिगोन। ओमफ्राय जाय नुफेराखै ओमफ्राय नायनो गोसोबा नायलांफाबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। बिदिबा खुसिंग्रा जावनायखौ स्टार्टिं खालामसै। बिदिबा थ'दो जामोना फैगासिनो ओरैजाय दैमा बारनानै खावसेथिं जावग्रोहैदों बिसोरो जों मोनफैसोआवनो। ओमफ्राय दा हनै बिसोरो फैगासिनो आरोना गथ'फोरा नैया। ओमफ्राय नैथिं दङ आजा। मेंबाय नामा आजा? मेङाखै? ओमफ्राय नैया जिरिया मा लादों नोङो? खोन्थालाय जिरि मा लादों? हा? मोजांखौनो मा लादों? खुसिंगाखौनो मोनाखै? बेसेबां बुरजा मोनखो खुसिंग्राया? बाब्रे दुंग्रायाबो गोसोम आरो नायनि मोनहांबाय। खुसिंग्रा जावग्रा फंबायफोरा गोसोम गानदों सासेया गुफुर गानदों। ओमफ्राय नैबे लाग्रा जाहैदों। ना गुरबाथाय ना मोनसोगारो लोगोफोर। दैमानि ना गोलाव मोनो बे दैमायावहाय। नै आजिनाय बिबारबो दङ बेखौबो जायो ओंख्रि जायो आरो बेखौ भाजा ओरैनो गोजाबो एवजायो बिदिनो आलुफोरजोंबो अमा बेदरफोरजों एवनानै जाजायो बे आजिनाय बिबारखौ। जाय जाफेराखै जानो हागोन। गाइसमोन खुसिंग्रा गुदुङा बेनो आरोना। ओमफ्राय आं दा बेखौ जावनोसै नायलांफाबाय थादो लोगोफ्रा माबायदि खुसिंग्रायानो बिदि होनो मोनाबा हामगौनो। बेखायनो गुदुङाव देखायखादों खारखादों दै ओंखारलायबाय। मोनबाय लोगोफोर नै मेंलाबायनाय जिरि आंखौ जावख्लाब नोङो नै जि गिदिरखा। आथिं आरो जावगासिनो नैया जा गोथौ थांखायोना नै जावगासिनो खुसिंग्रा नागिरो। नायबाय था लोगोफोर नै खुसिंग्राया माबायदि। ओरै लाबोलाय ओरै नों बुरना मोनदों नामा? हा नों बुरना मोनदों? नै दै नायबाय था आयौ सिखाबो लाबोआखै? जि गोथौ थाङोलै बालानि खुसिंग्राया गुरैथारना बालाया फुनो देन्जार खुरखायो। ओइयाव बाहेरायाव दहन दे खुसिंग्रा गुदुं नागिरना होग्रासो जाबाय आरोना आङो लोगोफोर। गुदुं नागिरना होयो बिसोरो फंबायमोना जावग्रा जाबाय। नै गुदुंसेबाव इयाव नैया गुदुंसे मोनबावदों बे दं आरोना। नै नुदोंना नुवाखै रायजोफोरा नायना लादो। नैयाव गुदुंसे दं आजा। थेख्लाख्ला फिसा सासे दंबावो बेबो देन्जार जावनो हायो। जावदो नै होखाव फकन सावथालबो रोंलायोना गैला आन्दायबाय देन्जारलै। ओइथिं जावैदो फकन नागिरगासिनो। एबारनिखौ आं जावगोन दै। गोदोरथार नै नुदों नोंनि आखाया नांदों माबादे नुदों नै लोगोफोर जा गिदिरखा इयाव हगारना दै जा खारखागोन इयो देन्जारखा फ्रियाव सोबाय। नै दा अरलायलायनाय दै नै आइया गुदुंसे मोनबावबाय जावनोसै जा गिदिरखाय। खुसिंग्रा जानो लुगैदोंबा जोंनिथिं फै लोगोफोर खुसिंग्रा जावबानो मोनो। बालाबारिनि खुसिंग्रा गुफुरनो
बोलो गोरा जायो बालाबारि खुसिंग्रा जाबा बिजि लाना जानो फैदों लांथं दंनो नै मोनलायबाय लोगोफोर रां बोनख्लाय बोनख्लाय मा थांदों इसोरो जाबा मा थांदों थुनोसै ना थुनोसै ha थुनोसै जिरि ला उराय दावा जावनाय नायदों मोनगोन ना मोना उराय दावखौबो जावनाय होनायबाय आरोना मोनना मोना एसे ट्राय नायनोसै उराय दावनि जावनायखौबो नायना लादो बिथांमोना दे जावबाय था गुदुङा दङ नै जावदों आजाया आया मेंलायलायबाय आङो ना ओइ बुसुगोन सिबाय फेना ओमफ्राय दा नै लांथंसो जाबाय दे जाव मोनगोन बे नालाय खुसिंग्रा जावनायखौ एदावदों होमबालाय खुसिंग्रा खन'दों बेहा एदावदों जा खुरखायनो दै ओंखारलायनायावसो थाखायो खुसिंग्राया फाग्लासो जा खुरलांखायो दंखायो नै नायदो दै ओंखार थास' आथिं मोजां मोजां ओंखारनानै दङ थास' आथिं खाना लांनोसै एसे सोरबा खादों खोमा आरोना बारा गैया थास' आथिङाबो नै उराय दाव बुंनांगौ जानायानो थास' आथिं खादों होननानै गाज्रिया जोब्बाय थास' आथिङा एसे बारा गैला ओमफ्राय दैया एसे मोनबाय नाया रहरो मानजाजोबसिगोनलै इयो नैया लोगोफोर थास' आथिङा नै खानानै लानो र' खानानै लानोसै खुसिंग्राबो जावदों थास' आथिंबो खादों ओमफ्राय दा मोजां मोजां नुनायखाय खानाय जाबाय लोगोफोर नै थास' आथिङाबो मोजां मोजांथार थास' गोसोमनिया गोथावथार जायो लोगोफोर जानो ओमफ्राय नै जों दा खाना लाबाय ओमफ्राय नै खुसिंग्रायाबो एसे बुरजायैनो जाहांबाय ओमफ्राय आरो जावबावहोलांबावनोसै थास' आथिंबो मोनबानो खागोन थास' आथिंखौबो ओमफ्राय खुसिंग्राखौबो मोनबानो जावबाय थागोन आरोना बिदिबा फैबाय थादो फैदो नै जा गिदिर गिदिर गुफुर आरोना नै लोगोफोर खर'खौ गारनांगौ ना जा हागोन ना हाया थास' आथिङाबो नै खाना लाबाय मुथासे ओमफ्राय नै सासेया गेलदा मा जाखो मोजां मोनदों गेलेनो जिरि हा गेलेनो मोजां मोनदों नामा बाबाया नुबा नोंखौ मा होनगोन दे जाय नुफेराखैमोन लोगोफोर खुसिंग्रा गुफुरखौ नायनानै लादो नै आं एसेबां जावबाय आरोना ओइ गबाय मासे गबाय खुसिंग्रा गुफुरखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो ओमफ्राय जाय मोनजाफेरदों जाय मोनजाफेराखै बिसोरो कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि मोनजायो खुसिंग्रा गुफुरखौ बै माथा हायाव थानायजों ओमफ्राय बे बालायाव थानायजों बेलेग जायो आरोना खुसिंग्राया ओमफ्राय नैबे मा होनो बालायाव थानाया गोथावसिन जायो आरोना मेजेमा बांसिन थायो बेनावहाय बारा खि मा होनो बिसोरथ' माबा जाया नालाय बिदिनो बाला जायो आरोना बिसोरो र' जिरि लांनाङा थांसि थुदो बालाल' जायो आरोना बे बालानि खुसिंग्राया ओमफ्राय बै बोरिनिया मा जायोथाय मिथिया हाखौनो जायो खोमा आरोना हामा माथा हाखौ ओमफ्राय बिराद मेजेम जायो आरोना ओमफ्राय जि गिदिरबो ओमफ्राय जा फंबायाबो जाफैखादों नालाय बेखायनो आं बारा जावासै आरोना जास्ट नोंसिनो देखायनो होननानै जावनाय जाबाय आरोना खुसिंग्राखौहाय एवनानै जाहैनोसै दा बेखौहाय फ्राय ओमफ्राय थास' आथिंखौहाय संनोसै नाजों
भिउफोरा बिराद मोजां जानानै दङ लोगोफोर जोंनिथिंबो नैया बेखौहाय सनाय रुफा रिजार्भ होनो बेहायनो खुसेंग्राखौ जोङो जावफैदों आरोना ओमफ्राय मोसौफ्राबो मालाय हनै गांसो जाफैगासिनो दा मोनाबाथाय गावसिनि गलि लानाय जाबाथाय गावबा गाव हारसिं थांखायो इयावनो हेगारजोबनानै होयो आरोना मोसौआ इफोरावनो फैनानै जाफैयो दा अखा हादों नालाय ओमफ्राय गांसो मोजां जाबोगासिनो जोंहाबो हगारनानै होयो ओमफ्राय मोनाबाथाय थांखायो आरोना गावबागावनो गलियाव थांखायो बयबो जों बेफोरबायदिनो हगारना होखायो आरोना मोसौखौ ओमफ्राय हनै बैथिंजायहाय फरेस्ट केम्प दं आरोना बैथिंजायहाय नाबो बिराद मोनो आरोना ना गिदिर गिदिर नुदोंना लोगोफोर बेजों आरोना न'आ ओमफ्राय ओरैजाय मानखोग्रा दं आरो बेजोंहाय ओरैजाय थांबानो मोनगोन आरोना जोंना न'आ ओमफ्राय जोङो बैयाव मोनसे नाला दं आरोना नैबे बे मोसौ थानायनि एसे आगोलावहाय नाला मोनसे दङ ओमफ्राय बे नालाखौ बारबानो जोंनि मोनो आरोना ओमफ्राय दैमाया बिथिंजायनो फैयोमोन आरोना ओमफ्राय ओइथिं ओरैजाय ना गुरग्रा मोनसे नाला दंमोन ओमफ्राय बिथिंजायहाय दैयाहाय नालाजों ओरै जंसन जानानै बेजों थांबाय आरोना ओमफ्राय बिजों दा दैया फैला आरोना ओमफ्राय दैलांबाथाय दै देरबाथाय लोमबाथाय माने बिजोंबो एसे ओरैजाय फैयो आरोना दैयाहाय ओमफ्राय इथिं ओरैजाय एसे नाला थाबाय आरोना इथिं ओमफ्राय ना गुरबाथाय मोनो बे नालायावनो ना गुरो जोंना गामिनिफोरा बेयावनो ओइ गाइसमोन खुसेंग्राया जों जावना लाबोनाय खुसेंग्राया बेनो नायना लादो खुसेंग्रा गुफुरखौ माबायदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो माथो आंनि भिडिअखौ नायथारालै नोंसोरलाय